अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना जेरै गेब्लेगेथे गेसाव रोखोमनि बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनाय रावाबो गेब्लेगेथे गेसाव। अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिसोर सानैनि मुङा मानसिनि खुगायाव लाथावथाव मुं नङा। अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना थार्ड क्लास थाखोनि नेर' माइन्डेड जेबो साननो रोङै मानसि। अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना बिटिआर ओनसोलाव नेगेटिभ सानग्रा हाग्रानि गुदि बिफां। दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना सिगां समनिफ्रायनो बर' हारिखौ सावनायनि नेगेटिभ रल लाबोदों। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारीनि बेरेखायै बुङो। जेरै मानसिखौ नायनायावबो माने गेब्ले गेब्थे गेसाव रोखोमनि बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा माखासेयाबो माने गेब्ले गेब्थे आरो गेसाव। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरआव दावराव सोमजिहोग्रा सुबुङानो जाबाय अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी। बिटिआर हालामाव दावराव देख्रेब नार्जारी आरो अमरस ब्रह्मआनो गावजों गावनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि सोमजिहोगासिनो दं। बेजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी आरो अमरस ब्रह्मआ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव गाज्रि नोजोरजों सानखांथि लाबोनायनि फारसे गोजानाव थानोबो खावलायदों इएम राकेश ब्रह्म बिथाङा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव इएम राकेश ब्रह्मआ बेफोरबायदिनो गोबां गोख्रों बाथ्राजों अजद होदों अमरस ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननि बेरेखायै। खौरांगिरिफोरनि सिगाङाव इएम राकेश ब्रह्मआ मा बाथ्रा बुंखो फैजों आबुङै मिथिनानै लानि। जुदि जोङो नायोबा बिटिआरनि इएम जाखांनायनि उनाव दाहालागै बिथांनियाव जोङो 5 लाख रांबो जमा नुनाय नङा। 5 लाख रांबो बिथाङा अपोजिशननि लिडार हिसाबै नंखाय खोथाखौ ओरैनो जेरै मानसिखौ नायनायावबो माने गेब्ले गेब्थे गेसाव रोखोमनि बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा माखासेयाबो माने गेब्ले गेब्थे आरो गेसाव। थाद' थुद' मा रायलायदों सोरखौ मा फोरमायनो नागिरदों जेबो मिनिं गैया आरो खालि आं अपोजिशननि लिडार आरो ओंखायनो आं खेंख्रा खोथा बुंनांगौ। खेंख्रा खोथा बुंनानै मानसिनाव नेगेटिभ फोसावनांगौ बेखिनि हाबाखौल' देरहासार बसुमतारिया मावो। नर्थ इस्टनिफ्राय आलासि फैयोबा पुरा नर्थ इस्टनिफ्राय आलासि, दिल्लीनिफ्राय आलासि, गिदिर गायक, सासे गायकनि नामानो 1 करोड़, जोंथ' 9 लाखल' बाहायदों। ओरैबायदि जों खमाव जों माने आइसपिएलखौ खुंदों। जों 9 लाख फैसाजों जोङो माने सिंगिं लाइन मिडिया लाइन जों गासैखौबो बेखौ बे खम फैसा 5 फैसाजों जों फोजोबदों। मोनसे इभेन्ट खुंबानो जुदि जों बलिउडनि सिंगार लाबोनायबा गोदोनि समाव जेरै जनि लिभार, सनु निगम गिदिर बिथांमोना सिंगार लाबोनानै मोनसे बिटिसि एकर्डआव 12 करोड़ खरि 15 करोड़ खरि वान डे प्रग्रामाव बिथांमोना खरस खालामनाय जोंनाव तदन्त माने जोंनाव लिस्ट दं। बेफोर खोथाया बायजा, बेफोर खोथाया एखेबारे मानसिनि सिगाङाव नंखाय फोसावनो थाखाय ओरैनो बिथांमोना खामानि दामानि जिहेतु गैला, बावैनो बिसोर गासिबो जिहेतु इउपिपिएलआनो जाजोबखानोसै लकसभानि उनाव टाइम पास खालामनो बानो बे जेबो गैया। जाय सानै मानसिनि मुं लादों बे जोबोद माने मुं खुगायाव लाथावथाव मानसि नङा। मानोना सासे रिटायार्ड बिअ दानि बे बैसो more than 65-70 इयार्सनि खाथियाव बिनि बैसो आरो बे बैसोआवबो दासिमबो गावखौनो बे समाजाव आंनाव बुद्धि दं, आंनाव सोलो दं, आंनाव गोहो दं एब्राबलि नंखाय खोथाखौनो प्लेस खालामनो सेस्था खालामनाया बे अमरस बायदि साननो रोङि सासे थार्ड क्लास माने आरो नेर' माइन्डेड मानसियासो बे खोथाखौ रायलायनो हायो। आरो बेराफारसेथिं दावराव देख्रेब बिथाङा अराय गोदो समनिफ्रायनो गोबां सम जोंनि हारिखौ सावनायनि माने नेगेटिभ रलखौ बिथाङानो लाबोदों आरो बिथाङानो बिटिआर ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव नेगेटिभ सानग्रा हग्रानि बेनो गुदि बिफां होननानै बुंबाबो जेबो गोरोन्थि जाया होननानै आं सानो। बेराफारसेथिं मानगोनां दिपेन बर' बिथांखौ जि रोखोमनि बिथांमोनहा फाव फान्दायनानै जोंनि समाजाव सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ।
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिव आउटलेट, सराइबिल फेस्टिव आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिव आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।